खुलुमबाय दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ बिटिसिनि गोदानै दाजानाय हाग्रामा महिलारिनि बिपिएफ सोरखारनि सोर सोर इएम बिबानखौ मोनखो बेनि फारिलाइखौ गोदानै फोसावनायखौ नुनो मोनबावनाय जादों। बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि डिपुटि चिफ महरै हिरिहन दैमारि बेनि उनाव सा 10 इएमनि मुंफोरखौ फोसावनानै होबावनायखौ नुनो मोनदों। जेरै क'क्राझार जिल्लानिफ्राय दनेश्वर गयारि, मृत्युंजय नार्जारि, मुनमुन ब्रह्म, रबिराम नार्जारि, प्रकाश बसुमतारी, देरहासार बसुमतारी, उदालगुरि जिल्लानिफ्राय लोमस्राव दैमारि, प्रेस मुसाहारि, तामुलपुर जिल्लानिफ्राय गणेश कसारी, बाक्सा जिल्लानिफ्राय आक्तारा आहमेद आरो चिरां जिल्लानिफ्राय जेम्स मुसाहारि आरो धीरज बरगयारिनि मुंखौ फोसावनानै होनायखौ नुनो मोनदों। नैथि खौराङाव दङ थारैनो बर'नि जोहोलाव रन्जन दैमारिखौ बिटिसिनि बिपिएफ दोलोनि सोरखारा एबा हाग्रामा महिलारिनि सोरखारा उदां खालामनो हागोन ना? बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि बिटिसि खुंथायाव थायै समाव एबा गैयै समाव हाग्रामा महिलारिया गोबां खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदोंमोन दि जों सोरखाराव फैयोब्ला रन्जन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामगोन। बे बाथ्राखौ बुंदोंमोन आरो रायजो राजाफोरा बेखौ गनायनानै लादोंमोन आरो खोनासंदोंमोन। थारैनो सिबिआइ केसजों एक्टिभ जानानै थानांनाय रन्जन दैमारिया उदां जानो हामारगोन ना? आसा खालामो जाहाथे गेदेमा रन्जन दैमारिया थाबैनो सिबिआइ केसजों एक्टिभ जानानै थानाय केसआ थाबैनो बोखारजायो आरो उदां जानानै जोंनि गेजेराव फैनो हायो। प्रमद बर'नि खुंथाय समाव माखासे बारग' एनडिबिफोरा जोबथेसालिनिफ्राय उदां जानो हादोंमोन, नाथाय गेदेमा बिथां रन्जन दैमारिया जोबथेसालिनिफ्राय उदां जानो हायाखै। आसा खालामो बिथांनि केसआ थाबैनो जाहाथे बोखारजायो, बिथांनि हियारिंआ थाबैनो जाहाथे जायो आरो बिथाङा जोंनि गेजेराव उदाङै फैनो हायो। थामथि खौराङाव दङ बिपिएफनि मोनसे फेसबुक पेजनि गेजेरजों प्रमद बर' बिथांनि सोरखार खुंनाय समाव माखासे अगेन राजखान्थिफोरखौ फोरमायनानै होनायखौ नुनो मोनदों। बेखौनो नोंथांमोननि गेजेराव फिन फोरमायबावनो नाजादों। थामहिनबा नोंथांमोना फोरमायनो सानदों बेसेबां सैथो नोंथांमोना बिजिरनो हागोन। गिबियावनो दङ आइजोफोरखौ जौगानायनि मुङाव बाहायनानै भट आदाय खालामनाय, फरायसाफोरखौ नलेज फेस्टिभेल गियान होनायनि मुङाव रायजो राजानि जौगानाय खामानि मावालासै खौटि खौटि रां लुथिनाय, जब होनायनि मुङाव बेखार लाइमोनफोरखौ फोलानाय, गेलेमु आयदाखौ राजखान्थिजों सरजाबनाय, बड' सिनि आर्टिस्ट एस'सिएशन जायफोर जोंनि हारिमु कालचार बेफोरखौ राजखान्थिजों सरजाबनानै गावबा गाव सुबिदा लानाय, माखासे बर' हारिनि मोन 16 आफादफोरखौ दिपेन बर'नि जोहै गावनि आथिं सिङाव दोननाय, रायजो राजानि मुङाव फैनाय थाखाफोरखौ मिटिं खालामनायनि असिलायै 5 स्टार एसि हलाव मिटिं खालाम दैयाव थांगारहोनाय, 5 बोसोराव गंसेबो गेस्ट हाउस लुनो हायासै, माखासे एबसुनि सोद्रोमा बिथांमोनखौ आसा होनानै इउपिपिएल दोलोआव सरजाबनाय, बिटिसिनि रांखौ लुथिनो नंनाय नङैनि 12 मास फेस्टिभेल खुंनाय, सिं सिं फैसा खामायनो थाखाय सोरजोंबा लोगो नांनानै थै होनानै मोननाय बिटिसिनि रांखौ गुबुन ओनसोलनि ठिकादारनो फानहरखुमानाय आरो गोबां दंबावो होननानै बिथांमोना फेसबुक पेजनि गेजेरजों फोरमायथिनानै होदों। ब्रैथि खौराङाव दङ जुबिन गार्गनि फंबाय सन्दीपन गार्गखौ साख्रिनिफ्राय सासपेन्ड खालामनाय जादों। जुबिन गार्गनि थैनाय जाथायजों सोमोन्दो थानायनि थाखाय 8 अक्ट'बर बुधबारखालि थामहिनबा मैया सिआइडिआ बिथांखौ खारदों। हमजानाय सन्दीपनखौ कामरुप गाहाय बिजिरगिरिनि मावख'आव दिखांनायनि उनाव सिआइडिआ बिथांखौ 7 सानसिम मोनसे जिम्मायाव लाबोदों। बेनि उनाव दायो बिथांखौ साख्रिनिफ्रायबो सासपेन्ड खालामनाय जादों। मख'नो गोनांदि सन्दीपन गार्गआ बक' समाजालिनिफ्राय उफ्रा पुलिस सुपारिनटेन्डेन्ट महरै खामानि मावगासिनो दंमोन। बियो जुबिनजों लोगोसे सिंगापुरसिम दावबायदोंमोन आरो याट पार्टियावबो दंमोन। याट पार्टिनि फुटेजनिफ्राय मिथिनो मोननाय जादोंदि सन्दीपना लैथोआव गुबुनफोरजों दैयाव गेलेगासिनो दंमोन। जुबिन गार्गआ रुंसारि जानाय समाव बिथाङाबो दंमोन। बेराफारसेथिं सन्दीपना जुबिनखौ बिहुस थानाय समाव सिपिआर होदोंमोन होननानैबो बुंनाय जादों। सन्दीपनखौ बुधबारखालि सिआइडिनि स्पेशेल इनभेस्टिगेशन टीमआ हमनायनि सिगां बिथांखौ सानबा सोंथि खालामगोन आरो 7 सानसिम गावसोरनि आवथायाव दोनगोन। मख'नो गोनांदि जुबिन जाथायजों लोब्बा थानाय गासै दासिम 5 सुबुंखौ हमनाय जाबाय होनना सुलुङाव फोरमायदों। लन्दननि मेडाम तुसाद मिउजियामाव मुंदांखा असमिया रोजाबगिरि रुंसारि जुबिन गार्गखौ ममनि मुसुखाजों मान होनो नाजादों। राजस्थान फाउन्डेशननि आसाम चेप्टरआ मिउजियामनि लन्दन मावख'आव नेमखान्थि बायदियै थांखि गथायनानै मोनसे मख'जाथाव हाबाफारि लागोन। हेफाजाब होगिरिफ्रा मोनदांथिनानै बुंनाय बायदिब्ला जुबिन गार्गनि उनमोनथाइखौ बेफोरबादि गोसोखांनाया मोनसे मख'जाथाव खुन्थिया जागोन, जाय बिथांनि अरायथा गोहोम आरो ओनसोलनि धोनि उनमोनथाइ मोन्नैखौबो मान होगोन।
लिबारेल डेम'क्रेटिक पार्टी थामहिनबा LDP नि आफादगिरि महरै सायख'जानायनि उनाव साने ताकाइचिआ जापाननि गिबि आइजो गाहाय मन्थ्रि जाबाय। जापाननि पार्लियामेन्टआव बांसिन अनजिमा थानाय दोलो महरै LDP आफादगिरिया सरासनस्रायै गाहाय मन्थ्रिनि बिबानखौ लाबाय। ताकाइचिनि थिसनथाया जापाननि राजखान्थियाव मोनसे मख'जाथाव माइल खुन्थिया दिन्थिदों, जेराव दोरोङारि महरै हौवा दैदेनगिरिफोर गादबदोंमोन। बिथांनि दैदेननायाव जौगानायखौ बिथांनि गोख्रों रुढ़िबादी मासि आरो जापाननि बयनिख्रुइबो गोलावसिन सम खामानि मावनाय गाहाय मन्थ्रि बारग' गाहाय मन्थ्रि शिंजो आबेजों खाथि सोमोन्दोनि थाखाय होनाय जादों। ताकाइचिआ 1961 मायथाइयाव नारा प्रिफ्रेक्चराव जोनोम मोनदोंमोन। कबे मुलुगसोलोंसालिनिफ्राय ग्रेजुवेट जानायनि उनाव राजखान्थियाव आगान होदोंमोन। बिथांजोआ मख'नो गोनां बाथ्रा दि बिथाङा गिबियाव टकिय'नि गंसे मुंदांखा मुलुगसोलोंसालियावबो सोलोंथाइ लादोंमोन, नाथाय रांखान्थियारि आंखालनि थाखाय बियो कबे मुलुगसोलोंसालियाव फरायनो हायाखैमोन। तामुलपुर जिल्लानि बगाजुलि टार्निंआव हरखाबै बाइकजों जाब्रबथाय जादों, जाय जाब्रबथायाव नयास्टिनि हृदय बर्मन, 21 बोसोर बैसोनि सासे लाइमोना जिउ गोमायो आरो गुबुन सानै प्रकाश देबनाथ आरो चम्बु बर्मनआ गोब्राबै जोखोम जादों। भुटान फारसेनिफ्राय फैबाय थानानै टार्निंनि कारेन्ट खुन्थायाव सौदावफैनानै बे दुखुनांथाव जाथाया जादों होनना मिथिमोनदों, जेराव गावसोरनि गोख्रैथिखौ रैखाथि होनो हायैनि थाखाय बे जाथाया जादोंमोन होनना सुलुङाव फोरमायथिदों। सा-सानजा भारतनि लाइमोन लिरगिरिफोरनि 2025 इं मायथाइनि नैथि खेब आंगुबै हरिचरी हाज'वारि लाइमोन थुनलाइयारि बान्थाखौ दोंसे लामा नागिरनानै सुंद' सल' बिजाबनि थाखाय लाइमोन लिरगिरि बुद्धदेब नार्जारिया आवथायनो हादों होननानै गवालपारा जिल्ला बर' आइजो लिरगिरि गौथुमा फोसावनानै होबाय। रेल टिकेटनि कालारखौ सोलायनो थाखाय अनलाइन सुबिदा बेखेवसिगोन। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला गिबि खेबनि थाखाय भारतारि रेलवेआ मोनसे अनलाइन सिबिथाइ जागायनो बिथांखि लादों, जाय दावबायारिफ्रा गावसोरनि रिजार्भ खालामनाय टिकेटनि कालारखौ सोलायनो हागोन। बे गोदान सुबिदाखौ 2026 मायथाइनि जानुवारि दानसिमाव मावफुंनाय जागोन होननानै मिथिनो मोननाय जादों, जाय दावबायारिफोरनि सुबिदाखौ बांहोनो थाखाय रेल सिबिथाइखौ डिजिटाइज खालामनायनि मोनसे गोनांथार आगान होगासिनो दं। मोनसे दुखुनांथाव खौरां। उदालगुरि जिल्लानि 1 नं आमगुरि गामिनि पुलिस बिफानाव साख्रि मावनाय रनजित बर'आ जिउ गोमाबाय। न'फारसे थांबाय थानाय समावनो सिपाझाराव मोनसे गिख्रंथाव जाब्रबथायाव रनजित बर'आ जायगायावनो जिउ गोमायो। बे दुखुनांथाव जाथाया ओनसोलाव मोनसे दुखुनि थासारि लाबोदों। बे जाथाया जादोंमोन जेब्ला हरखाबै गारिजों सौग्रावफैनायावनो बे जाथाया जादोंमोन। आइजो एन्ट्रप्रेन्यर सिक्किमनि चेक राननाय हाबाफारियाव मन्त्रि रनजित कुमार दासआ नुजाथिदोंमोन। धुबुरी जिल्लानि गौरीपुर टाउननि प्रताप चन्द्र गोजौ गेजेर फरायसालिनि गेलेमु फोथाराव आसाम सोरखारनि गामियारि आरो पन्चायत बिफाननि मन्थ्रि आरो धुबुरी जिल्लानि गार्जियन मन्थ्रिया गौरीपुर बिधानसभा बियाबनि सायाव बिथा खालामनानै गासै 10,966 सेल्फ हेल्प ग्रुपनि सोद्रोमाफोरनो 10,000 रांनि चेक राननानै होदों। आइजोफोरखौ गोख्रों खालामनो थाखाय आसाम सोरखारजों जागायनाय आइजो एन्ट्रप्रेन्यर सिक्किमनि सिङाव चेक राननायनि हाबाफारिया मन्त्रि रनजित कुमार दासजों लोगोसे गौरीपुर बिधानसभा बियाबनि MLA निजानुर रहमान, सानजा बिलासिपारा बियाबनि MLA शशुल हुड्डा, KACनि गाहाय मावफुं सोद्रोमा जिबेश रायजों लोगोसे गोबां मानगोनां सुबुंफोरा बाहागो लादोंमोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन, जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामनानै लाग्रोनांगोन।
बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबादिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।